तामुलपुरनि बगासुलियाव खुंजानाय फाइनाल जोलुर बादायलायनायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बाहागो लागोन। तामुलपुर जिल्ला बगासुलि हालामनि समाज सिबियारि मुंख्लं नन्देश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव रोनसोन्द्रि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि मददजों गणेशगुरि गेलेग्रा फोथाराव थांनाय 15 आगस्ट खालारनिफ्रायनो जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दं आरो फैगौ आगस्ट दाननि 30 खालार एबा शुक्रबार खालि जोबथा फाइनाल बादायलायनाय गेलेनाया जागोन। बे जोबथा फाइनाल खालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो थुलुंगाखां होगोन। दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लाफैनानै फाइनाल गेलेनो हानाय बिथांमोनखौ थुलुंगाखां होनो आरो जाफुंसार महर खालामनो थाखाय कुमारिकाटा बगासुलि हालामनि रायजोफोरखौ फैनानै नायफैनो एबा बाहागो लाफैनो बानजायनाय आफादनिफ्राय खावलायहरदों। जोंहा थांनाय भारतनि उदांस्रि सान 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै बगाजुलिनि नैबे गणेशगुरि गेलेग्रा फोथाराव जोङो जोलुर बादायलायनाय लादों रोनसोन्द्रि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि सामलायनायाव। दा बियो फैगोन 30 आगस्टसिम जोंहा सोलिगोन। 30 आगस्टआव जोंहा फाइनाल खेला जागोन। बेयाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' सारखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों। बिथाङाबो फैगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा आङो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि कुमारिकाटा ओनसोलनि सिङाव गोग्लैनाय गासै रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै जोंनि नैबे जोलुर बादायलायनायखौ फाइनाल जि खेला खालि 30 आगस्ट खालि फैनानै बयबो नायफैनो थाखाय जोङो बा आङो रोनसोन्द्रि क्लाब एन्ड लाइब्रेरि जानानै बयखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। जोंहा 16टा टिमा बाहागो लादोंमोन आरो फैयै फैयै दिनै सेमि फाइनाल सौफैबाय आरो खोब मोजाङै जोंहा खेलाया जोबनानै थांबाय माखासे खेलाफ्रा आरो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां जालांगोन होननानै जों आसा खालामो। जोङो बोसोरब्रैसो जाबाय जोङो खेलाखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों आरो उननि समफ्राव खुंलांबाय थानो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। बबे बबे जायगानिफ्राय बाहागो लाफैदों? बेयाव बाहागो लाफैदों फुरा जोंहा तामुलपुर, ओजोंहाय बागानपारा, नाग्रिजुलि आरो खाथि खालानि माखासे टिमफ्रा जोंहा बेयाव बाहागो लाफैदों।